गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन जासिहरफिननाय जाबाय। देहा थिग नङाब्लाबो फंनैसो खोथाखौ बुंनो लुबैनानै आरो गोजोननायबो मोनदों जाय EM बिथांनिसिमबो मोनसे रोजा रोजा साबायखर बावहरनो नागिरदों। थ' दिनैहाय बाथ्राया बेनोल' जों 30 तारिख दिनै सेन्ट्रेल जेलावहाय XNDP बिथांमोना जायफ्रा दिनै जोबथा साजा होजानाय बा बेजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर बिथांमोना बैसागु बिदाय होनाय मोनसे फांसन खुंनो नागिरदों। बे फांसन खुंनो नागिरनायावहाय बिथांमोना मोनसे गिफ्ट हरदों। गोबां दैदेनगिरिफ्रानो गोबाङानो अनसुंथाइ हरदों। बै अनसुंथाइजों लोगोसे गिदिर नङाब्लाबो एसेब्लाबो जाखिनि हायो मोनसे फांसन खुंनो नागिरदों। थ' बावहाय आं मोनसे खोथा सासे मानसिखौ स्पेशल थेंक्स होनो नागिरदों। जों जाय मानसिखौ बुंबाय थायो इउटिउब चेनेलाव, आंनि इउटिउब चेनेलाव जाय मानसिखौ बुंबाय थायो, खिन्थु बिथांखौ आं दिनै बुंनो नागिरदों जे मोनसे थेंक्स बा गोजोननाय बावहरनो नागिरदों। बिथाङा जोंनो XNDP जायफ्रा सेन्ट्रेल जेलाव दङ, बिथाङानो जाहैबाय BTRनि EM राकेश ब्रह्म। बिथांखौ आसरित मोनदों, मोनसे सारप्राइज बायदि आसरित मोनदों आरोखि। जों दि दिनैहाय रन्जित राकेश ब्रह्मखौ ओरैबायदि बुङो, आंल' बुङा बिखौ, ससियेल मिडियायावहाय जायफ्रा थाबाय थायो, इउटिउब सालायग्रा होन, फेसबुक सालायग्रा होन, बा गुबुन गुबुन सालायग्रा, बिथांमोना राकेश ब्रह्मनि सायाव गोबां बाथ्रा बुङो। थ' दिनैहाय आं मोनसे बिथाङा जे दिनैहाय जायफ्रा सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोननो मोनसे जरासे सेन्देल हरदों। दिनै आं बेखिनिखौ जायफ्रा लायनो थांदों बिथांमोननि सावगारिखौ स्क्रिनाव नुगासिनो दङ। बिथांमोनानो लायदों, मैयानि हरावहाय लायदों आरो लाबोबाय, हरबायबो। थ' बेनो बिथांनो रोजा रोजा साबायखर बावनायनि अनगायै आंहा जेबो गैया। थ' बेफोरबायदिनो जोंनिनो BTRनि दैदेनगिरिफोर कयेकजना, आं नामखौ थांखिला, बिथांमोना नाम थांखि जानो एसे उसुबिदा मोनदों होनना खोनादों। थ' दिनै बिथांमोनाबो जा हायो अनसुंथाइखौ हरदों। आरो बिथांमोननि अनगायैबो गुबुन गुबुन क'क्राझाराव जायफ्रा दैदेनगिरिफोर दं, गुबुन गुबुन हान्जानि दैदेनगिरिफोर, बिथांमोननिफ्रायबो जाखिनि अनसुंथाइ हरदों बेजोंनो नैबे जोंनि सेन्ट्रेल जेलावहाय मोनसे फांसन ना बैसागु फांसन खुंनो नागिरदों, बेजोंनो खुंनो नागिरदों। थ' जेखियानो जादोला बिथांमोननिसिम जायफ्रा अनसुंथाइ हरदों, जायफ्रा सेन्देलानो हर बा गस्लायानो हर बा माबा मोनसेयानो हर, बिथांमोननि फारसेबो रोजा रोजा साबायखर सेकेन्ड टाइम बावहरफिननाय जाबाय। थ' बाथ्राया आं मोनसे खोथाखौ ओरैबायदि सानबाय थादों, फैयै दा नैबे केस उदां जानायनि बारैसो दिनैहाय आं दय सासे मानसि दैदेनगिरिनिफ्रायबो गोबां बाथ्रा खोनादों। जों दिनै सेन्ट्रेल जेलावहाय लोगो हमबाय, जोंनि XNDP दैदेनगिरिफोरखौ आरो सेंग्राफोरखौबो लोगो हमबाय। दिनै क'क्राझार बायदियावहाय जोंनि XNDPफोर बिथांमोनाबोथ' लुबैयो मोनसे जों नायहैजानायखौ। नाथाय XNDPनि दैदेनगिरिफोरा साबेसेफोर नायहैदों, साबेसेया थांदों क'क्राझाराव जायफ्रा दिनै जोबथा साजा होजानानै दङ, NIA केस नांनानै दङ। खोनानो मोन्दों बिथां बिक्रम बिथांनिफ्रायनो खोनाबाय थानो मोन्दों, बिथां गान्दा होननाय बुङो। गान्दानि अनगायैबो गुबुन गुबुन सेंग्राफोर दङ, बिसोरबायदिखौ रायखांबाय थानायखौ खोनानो मोनो। जोंनि XNDPनि दैदेनगिरिफ्राबो बावहाय जुदि थांनानै जुदि नायहैयोब्ला, जायफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय फैनानै फांसनाव नुजाफैनो हायाखै, दा क'क्राझाराव फोरबायदियावबो जुदि नायहैयोबा जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। थ' दिनैहाय दैदेनगिरिनि खोथायावनो होन बा माबा मोनसेयावनो खोथायाव फैफिनदो दाना। दिनै प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादोंमोन, जोंनि BTRनि CEM बिथाङा बुंबाय थादोंमोन जे NDPनि माखासे खामानिखौ मावगोन होननानै। केसनि खेथ्रआव बुंदों बिथाङा, आरो अनसुंथाइनि खेथ्रआव बुंदों बिथाङा, आरोबाव जायफ्रा एक्स ग्रेसियास मोननांगौ बेफोरनि खोथायाव गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनो। नाथाय दिनै केसनि बेलायाव जोंहा बेसेबां साक्सेसफुल जादों
आरो जायफ्रा अनसुंथाइ मोननाय बेफोरबायदिखौ दिनैहाय मायाव लांनो नागिरदों बिथांमोना XNDP नङा अबसे बिथांमोना दिनैहाय केसआनो दिनैसिम NDPनि नामाव केसआनो दङ दिनै बेफोरबायदिया मोनाबा सोरबायदिया मोननांगौ आरो बिनि अनगायैबो NIA केसनि खेथ्रआवबो बिथांमोना मावगोन होननानै बुंदोंमोन लोगोसे आबसुफ्राबो बुंबाय थानायखौ नुनो मोनदों जे दिनैनिफ्राय XNDPनि जाखिनि NIA केस नांनाय बेफोरखौ जोङो आखायाव लासिगोन होननानै दिनै आखायाव लासिगोन होननानै दिनै साबेसेखौ दिनै उदां खालामनो हानाय उदांथ' खालामनो हाया दिनै साबेसे केस NIA केसनि बारै मुभ खालामदों बा थाबायदों जों खोनानो मोनदोंमोन जेब्ला आसामनि एसेम्बलि जाखांनायनि उनावहाय जायनि सिगां नङा दे जाखांनायनि जाफुबाय थानायाव अब्लानि समाव बिथां MLA लरेन्स इस्लारिया मोनसे जथुमा लिंदों बावहाय सोर दंमोन इउनाइटेड फराम अफ XNDP दङमोन बिनि उनावहाय गबिन्द बसुमतारी दङमोन जायफ्रा NIA जानानै थानाय बिथांमोननि न'खरनि मानसिफोरबो दङमोन लोगोसे बावहाय लरेन्स इस्लारिबो दङमोन आरो ओरैहाय उकिलबो सासे ना मा दंमोन होमबा खालिसो मोनथिनानै मोनदों जे उकिला स्पष्ट बुंनानै होदों जायफ्रा दिनै NIA केस नांनानै थानाय बेखौ मुभ खालामनाय थाबायनाय बा आगान होजेननाय जायाखै होननानै खोनानो मोनदों न'खरनि मानसियाबो मोनथिदों दिनैहाय बेफोरबायदिखौ जों उदां खालामग्रा नांगौ ना माखौ खालामनांगौ जोंनि BTC आव गोबां प्रब्लेम दं दिनै सोरबाया बुंदों दिनै गोजोन गोरोबथा जाबाय गोजोन सान्थि सफैबाय होननानै बुंबाय थादों बबे बिथिङाव गोजोन सफैदों बबे बिथिङाव मा जादों बबे फारसेजों गोबां डेभेलप जाबोबाय होनना बुंदों डेभेलपनि बिथिङावहाय बबे बिथिङावहाय जोंनि BTC आव डेभेलप जादों बेखौ सोरबा बुंनो हागोन ना दिनै BTR एकर्डआव मा दिनै जानांगौमोन एग्रिकालचार मा जानांगौमोन बियो इउनिभार्सिटि बा बायदिसिना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामावहाय मा लुनो नागिरदोंमोन गोबां बुस्थु बुंदोंमोन दिनै बेफोरबायदिया फाउन्डेसन जाफेराखै दिनै बेफोरबायदिखौ खालामजेनाबा गायसनजेनाबा मावजेनाबा आखाइ होजेनाबा होमबा जों डेभेलपखौ बबे बिथिङाव नुदों जों जाखिनि खामानि मावबाय थानाय नुदों दिनै सोरबा इउटिउबाव फेसबुक पेजफोरावहाय सोरनिबा दालां बायनायखौ ख्रानो होनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना जुदि दालां बायनायखौ जुदि नुदोंब्ला दिनै बोसोरथाम जाबाय UPPL सरकारा प्रमद बर' सरकारा दिनै बोसोरथाम जाबाय रानिं अनगयिं सोलिगासिनो दङ मानो मावनानै कमप्लिट खालामनानै मानो साक्सेस खोन्थानो हायाखै बेफोरखौ दिनै BPFआ दिनैहाय नैबे दालांखौ मावदोंमोन बायफिनबाय बा बेखौ कमप्लिट खालामना होनांगौ BPFनि आमोलाव दिनै बियो माबा मोनसे जानानै बायबाय गाज्रि जाबाय कमप्लिट खालामनो हायासै दिनै UPPL सरकाराथ' खालामनो हायोना मानो खालामनो हायाखै दिनै ससियेल मिडियायाव गिदिर सावगारि नुनो मोन्दों सोरबाया आसि थुलायनानै खोन्थानायखौ नुनो मोन्दों थ' गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथाखौ बुंबाय दिनै आं सासेल' EMखौ थेंक्स होनो नागिरबावो जोबथारनायाव राकेश ब्रह्म बिथांखौ स्पेसियेल आं बिथांनो मोनसे थेंक्स बावहरनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय थायो जों गोबां खेथ्रआवनो बिथांनि माखासे जिखिनि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ जों हजम खालामनो हाया अन्तत बिथां राकेश ब्रह्मआ बेसेबां कान्ट्रि गिदिंदों आं बेखौ बुंस' हाया दिनैहाय जों मोननै मोनथाम कान्ट्रिखौ गिदिंदों बा थाबायदों बा मोननै मोनथाम कान्ट्रिनि मानसिजों जोङो रायलायनो मोनदों बांलादेशआनो होन जों बांलादेशआवबो गोबां बोसोर थानानै फैबाय मायानमाराव सप्ता खनसेसोब्लाबो 15 दिनब्लाबो जों थानानै फैदों बांलादेश होन भुटानावबो जों थानानै फैनाय नेपाल होन नेपाल बायदियावबो जों थानानै फैनाय जों बेफोरबायदियाव गोबां मानसिजों रायलायनो मोननाय नाथाय आं राकेश ब्रह्म बिथांखौ आं खावलायगोन जे नोंथांनि जाखिनि बुंनाय लेंगुवेज जाखिनि सोदोब जाखिनि बाथ्रा बेफोर बाथ्राखौ एसे गुबुन लाइनजों बुङोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो थ' दिनैहाय नोंथांखौ जों मानसि हिसाबै बेक्ति हिसाबै जों गाज्रि मोना
पार्टी हिसाबै नोंथांनि जिखिनि बाथ्रा बुंनाय जों बेफोरखौ उसुबिदा मोनो बहाबा सोरखौबा अन्थाइ खुबैनायनो सोरखौबा माबा माबि खुबैनाय बेफोरबायदि बुंनाया बियो नोंनि थाखाय गनायजाथाव नङा आरो बर' सुबुंनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय गनायजाथावना नङा थ' आं जोबथारनायाव बेखौनो आरो लास्ट खनसेबाव नोंथांनिसिम स्पेसियेल थेंक्स बावहरो जिहेतु नोंथाङा दिनै सेन्ट्रेल जेलाव जायफ्रा दिनै जोबथा NIA केस नांनानै जोबथा साजा मोनजानानै दङ बिथांमोननो नोंथाङा जिखिनि सेन्देल बायनानै हरबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थ' लोगोसे आं भिडिअखौ बावहायनो फोजोबनोबो सानबाय गोलाव खालामनो सानाखै जय बर' हारिनि